हेल' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों ओइचएस हाई सेकेन्डारि रिजाल्टखौ जोङो माबोरै चेक खालामनो हायो गावनि मबाइलजों दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानबाय। दा जोङो गोबां वेबसाइटफोर मोनो होनब्लाबो जोंना बयबो नायनायनि थाखाय जोंना रिजाल्ट नायनाय समाव जोंना सार्भार इरर, सार्भार डाउन बायदिसिना प्रब्लेम नुजाथियो। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव जोङो मोनसे एप्लिकेसननि गेजेरजों माबोरै डाइरेक्टलि गावनि रिजाल्टखौ डाइरेक्टलि चेक खालामनानै लानो हायो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानबाय। दा जायफोर बिथांमोना ओइचएस हाई सेकेन्डारि एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बे एप्लिकेसनखौ जोङो प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। दा आं नोंथांनि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजासै लोगोफोर। दा बे एप्लिकेसननि मुङानो जाहैबाय, नै आं दा आंनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनोसै। आङो नै बाहाय सार्च खालामनोसै प्ले स्ट'राव। बे एप्लिकेसननि मुङानो जाहैबाय AOICEC रिजाल्ट 2022। दा नोंथांमोना बे मबाइल स्क्रिनाव नुनो मोनखादों। नोंथाङा बेबायदि सार्च खालामब्लानो नोंथाङा एप्लिकेसनखौ गोरलैयैनो डाउनलड खालामनो हागोन। नै बेनो जाहैबाय फार्स्टनि एप्लिकेसनखौनो डाउनलड खालामनानै लानांगोन। नै दा आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामनानै लाखादों। दा जायफोर बिथांमोना ओइचएस हाई सेकेन्डारि फाइनाल एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोना रिजाल्ट नायनो थाखाय बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लादो। बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। आं दा बेखौ अपेनाव होनोसै। अपेनाव होनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुजागोन। दानिया नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै लानांगोन बेहाय। दा आङो आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार खालामनानै लानोसै। दा आङो फिलआप खालामखांबाय। दानिया रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होनोसै। रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों AOICEC ओइचएस फाइनाल रिजाल्ट 2022 टु बि एनाउन्स सुन। माने जोंना दा रिजाल्ट होनायनि डेट जाथ'वाखै लोगोफोर, रिजाल्ट होनायनि सम जाथ'वाखै। होनब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। जायफोर बिथांमोना ओइचएस फाइनाल एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लादो। दा आरो जोङो मोनसे एप्लिकेसननि गेजेरजोंबो गोरलैयैनो नायनो हाबावगोन लोगोफोर। दा आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिखाबावनोसै। नै मोनसे एप्लिकेसनानो जाहैबाय आसाम OHSLC ओइचएस बर्ड रिजाल्ट 2022। नै सेकेन्डआव नुनो मोनदों नोंथांमोना नैबे आं सिन होनायाव। दा नोंथांमोना बे एप्लिकेसनखौबो डाउनलड खालामनानै ला। माने बै मोनसेजों जायाबा बे मोनसेजों नोंथाङा गोरलैयैनो नायनो हागोन। दा आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामखानाय। नै बेयाव मोननै अपसन होनाय दङ। मोनसेया जाहैबाय क्लास 10नि रिजाल्ट, मोनसेया जाहैबाय क्लास 12नि रिजाल्ट। नोंथाङा क्लास 12नि रिजाल्टआव नायनो थाखाय नोंथाङा नैबे क्लास 12आव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नैबे 12 रिजाल्ट 2022आव दा बेयाव क्लिक खालामबाबो सेम प्रसेसआनो नुनो मोनदों। नै नोंथांमोना माने दा रिजाल्ट होनायनि डेट जाथ'वाखै होनब्लाबो आं नोंथांनि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना जायफोर हाई सेकेन्डारि ओइचएस फाइनाल एग्जाम होदोंमोन बयबो मोजाङैनो मोजां पास जाजोबो, आं बेखौनो हास्थायो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो, जाहाथे आं नोंथांनि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।